बा न'खराव अमा बुथारोब्ला, दाउ बुथारोब्ला, ना जायोब्ला, हेन थेन जायोबा, फिसा फिसौ फुजा मेला न'खराव फाथियोबा लिंहरनाय जायो। आसुरित नङा होमबा? सोरबा फिसाजोआसो गोसथोखो ना बिमायासो गोसथोखो, इफोरबायदि जाहैयो आरो खोथाया। गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मानि सायाव सावरायगोन, थामनेल आरो टाइटेलखौ नायनानैनो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। बे भिडिअखौ आं गासै बिमा माहारिनि सायाव लाबोदों। नोंथांमोना दासान, आं बिमा माहारिखौ सनमान होयो। बिमा माहारिनिफ्रायनो जोनोम लानानै दिनै देरनानै लावनानै आं बिमा माहारिखौ रायनो हाया, बुंनो हाया। आं बे भिडिअखौ बिसोरनोसो बानायनाय जागोन जायफोरो दिनै जाय बिमा माहारिया बे लामाजों थांदों खोमा, जा गावखौहाय दायो थाल मोनाखै, एबा जायफोरो दिनै जायफोर लाइमोनफ्रा बेबायदि जाथायाव थांनानै दिनै न'खर गावलायनाय जाबाय, उन्दै बैसोआव बुजियैयाव हाबा जानानै, नैफोरबायदिनि थाखायल'सो आं बे भिडिअखौ बानायदों। जुदि सोरबाया मोजां मोनोब्ला नायलांनो हागोन, सोरबाया गाज्रि मोनोबा आरो बे नोंथांमोननि खोथा जागोन होननानै आं सानो। आरो दा जोंनि गामियारि ओनसोलाव जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों नुनो मोनो। उन्दै बैसोआव हाबा जानानै जुलि जानाय, न'खर गावनाय बायदिसिनाखौ जों गोबां नुयो। आरो बे भिडिअखौ आं खालामनाय नङामोन, गोबां स्टक दंफैयो, बुंहरदों, खावलायहरदों, बेनि थाखाय आं बानायदों। आंनि मेलेमनिफ्राय आं बेसेबांसिम हायो बेफोरबायदि। आरो दा जोंनि बै उन्दै बैसोआव हाबा जानायाव जोंनि बिमा माहारियाबो अबेबा फारसेथिं हौवा मा हौवासानि बिमा नङाबा हौवा हिन्जावसानि बिमायाबो बिराद गाज्रि रल लादेरो होननानै आं नुयो, आं मिथियो आरो नुनो मोनदों। आरो बेफोरबायदि गोबां गाज्रि रल लायो। सोरनिबा हिन्जावसाया सोरबा सासे सेंग्राखौ जेसेबांसिम मोजां मोनबाय थागोन, इसिबांसिम बै बिमानो थाखाय जेबो गोरोन्थि जाया। मोजां गाज्रिखौ नुदोंब्लाबो बेखौ जेबो बुङा। जेब्ला हिन्जावसाया हौवासाजों गारलायलायनाय जाबाय बा अलमस्ट गारबाय, गारथारबाय, अब्ला बैबायदि टाइमावसो मा जासिगोन? सोरनिबा सिगाङाव बुंसिगोन, हौवासानि आखला मोजां नङामोन, बेनि थाखायनो गारनाय जादों आंना फिसाजोआ, हेनथेन बायदिसिना। आरो अब्ला बेबायदि टाइमाव जेब्ला फिसाजोआ गारखांबाय, अब्लासो बे खोथाखौ मानो बुङो? बिनि एसे सिगाङाव जेब्ला फिसाजोखौ, नोंनि फिसाजोआ नोंनि न'खराव जे हौवासाखौ लाबोयो, सम मोनसे आसुरित खोथा ना। सोरनिबा न'खराव अमा बुथारोब्ला, दाउ बुथारोब्ला, ना जायोब्ला, हेनथेन जायोबा, फिसा फिसौ फुजा मेला न'खराव फाथियोबा लिंहरनाय जायो। आसुरित नङा होमबा? सोरबा फिसाजोआसो गोसथोखो ना बिमायासो गोसथोखो, इफोरबायदि जाहैयो आरो खोथाया नुनो थांनायाव दै बुंनो नागिरनायाव। दा बे खोथाखौ गाज्रि दामोन नैफोरबायदि। आरो दा बिब्दिनि गेजेराव सोरबाया ब्रेकआप जालायसिगोन, गारलायसिगोन, नङा होमबा? सोरबा बायदिया दावराव दावसिनि गेजेरजोंबाबो थांबाय थासिगोन, गोसथोलायबाय थासिगोन। दावराव दावसिखौ बिमा बिफाफ्राबोथ' बेसेबां नायनानै थानो? जुलि जालायसिगोन। बिमा बिफाया दायथ' हिसाबै हाबाखौ होनानै होनो गोनां जासिगोन। नाथाय बिमा बिफायाथ' बिहामजोखौ जाहोनो हाया, फिसालाखौ जाहोनो हायाना। हाबा जाखांनायनि उनाव, बेनि उनाव मास 3 4 6 मास 7 मासनि उनाव सोरबा बायदिया खामानि मावहैनो गोनां जासिगोन। हौवा दाबसे, हिनजाव दाबसे, बेफोरबायदि जासिगोन। गोबां बेफोरबायदिनो केलेंकारि बायदिसिना, बेफोरबायदि बिहाव बिखुनजों गोरोबनाय गोरोबै बेफोरबायदि जासिगोन। खारन बै टाइमाव बियो सोलोंनाय टाइममोन। जाय हाबा टाइम बे जादों, जाय टाइमाव बे हाबा जादों, बे टाइमा बिनि हाबा जानायनि टाइमानो नङामोन, बिनि सोलोंनायनिसोमोन। हौवाया जेसेबाङानो खामायाथों मानो, थाइसेयानो खामायाथों, थाइनैयानो खामायाथों बा लाख थाखायाव थायाथों मानो, बेनो जानो लोंनो मोजाङै होनो हाथों बा दाहाथों, जेरैबायदि गाननाय जोमनायानो होआथों मानो, बेयावहाय आंना हौवाया ओरैबायदि दामि दख'ना होदों, गस्ला होदों, जि होदों, जि जोम होदों, बे ओंथि नङा। ना बेदर जाहोदों, बे ओंथि नङा। बुजिनो गोनां बाथ्राया बेसो जे आंनि हौवाया जा जाहोदोंब्लाबो, संख्रि फानलु जाहोदोंब्लाबो माबायदि जाहोदों, आंनि हौवाया माबायदि खस्थ' खालामनानै आंखौ गानहोदों, आंनो गानहोदों, गथ' गथायखौ फिसिदों दिनैनि दिनाव, नैबेसो साननो गोनां बाथ्राया। दा सोरबा बायदिनि न'खरा गोबां, सोरबा धोनिखायानो थायोबो, सोरबा मोजां न'खरावनो जुलिबो मोनहैयो, बैफोरबायदि न'खराबो गारलायलायनाय दं। Not only थाखा फैसा, बेनो नङा। थाखा फैसाया था डाटा, गियान जायनाव थागोन, हौवानि खस्थ' मावनाय बा सोलिनाय, सोलिनो रोंनाय, हौवानि रायलायनायखौ हिन्जावा खोनासंनो मोजां मोननाय। हौवानि रायलायनायखौ हिन्जावा खोनासंनो मोजां मोननाय, बेफोरबायदि जायफोर कमप्रमाइसआव सोलियो, सोलिलायनो हायो, बुजिलायो, बोरै खामायदों, बोरै खामायाखै, थाइसे खामायबाबो थाइनै खामायदोंबाबो हौवाया खस्थ' खालामनानै खामायदों, जाहोदों लोंहोदों, जायफोर बेखौ बुजिलायो, नै बै टाइमावसो बैसोरबायदिनि न'खरासो गावा होननानै आं सानो। जेसेबांनाखि लाख थाखायानो खामायथों मानो, बिसोरनि न'खराबो गावनाया जायो। बिसोरनि गेजेराव कमिउनिकेसन, जाय गोरोबलायनाय, रायज्लायनाय, बुजिलायनाया जायनाव गैया जायो, बैसोरनि न'खरखौनो आं गावो होननानै आं सानो। आरो दा बेफोरबायदि गोरोन्थि मावग्रा जोंनि बिमाफोराबो मावो बुहुद। आंनिनो बिमा, नोंनिनो बिमा, बयनिबो बिमाया बेफोरबायदि मावो। जाहाथे बैफोरबायदि सोलोंनाय टाइमाव सोरबा बिजामादै जानो गोनांखौ न'आव लिंहरनाय बा not even बेफोरबायदि बाथ्राल' नङा, बेबायदि गोसथोलायनाय टाइमाव, उन्दै बैसोनि गोसथोलायनायाव हेफाजाब होनाय, बेफोरबायदिखौ बिमा बिफाफ्राबो एसे बादा होनांगौ होननानै आं सानो। जायफोरनि जाउनाव, जायनि खार'नाव दिनै उन्दै बैसोआव हाबा जानानै बुजिनो रोङैयाव हाबा जाबाय, जाय टाइमाव सोलोंनांगौमोन, गियान आरजिनांगौमोन, बै टाइमाव जुलि जाबाय, जाहोनो लोंहोनो हायाखिसै, गुबुनफोराव खामानि मावहैनो गोनां जायो, बिहाव बिखुनजोजों गोरोबनानै थानो हाया, बेफोरबायदि जायो। बिसोरनि न'खरा गावलायो, सोरबा फाथैलाय बिसियो, बायदिसिना बेफोरबायदियाव जायो। आरो नाथाय सोरबा बायदिया उन्दै बैसोआव हाबा जादोंबाबो मोजाङै बुजिनानैनो थांखानाय थायो खायफाया। बेफोरखौथ' जों गासैजोंबो जों रुजुनो हाया। जों गासैबो मानसिनि मेलेमा नरमेल, माने मोजाङै जाया आरोना। सोरनिबा बिहाव बिखुनजोनि सासनाबो मोजां थाहैबाय, उन्दै बैसोआव हाबा जादोंबाबो अननानै गावनि फिसाफोरबायदि खांनानै फेदेरनानै फोलावनानै जाबाय, बेफोरबायदियाव मोजां जायो खायफानिया। नाथाय सोरबा खायफाया बेफोरबायदि बुजिया, बिजामजोखौ बिहामजोथ' बिहामजो, नाथाय बे गुबुननिनो फिसाजोखा, आंनि जास्ट बिहामजोल'सो, बेफोरबायदिबो साननाय थायो जोंनि गेजेराव न। दा बेनिखायनो आं सानो जे बेफोरबायदि गोरोन्थिखौ जोंनि बिमा माहारियाबो जेनेबा दामाव होननानै आं सानो, जे मोजां मोनलायनायखौ जों सापर्ट होनांगौ, होनाङा नङा, नाथाय बे फरायनाय लिरनाय टाइम, जेराव हायार सेकेण्डारि फरायनाय, मेट्रिक लिरनो नागिरनाय, बिए फरायबाय थानाय, बेफोरबायदि टाइमा बे नङा। बे माने थांखियानो ओरैबायदि जालाङो जे बेफोरबायदियाव गोग्लैनानै थायोबा जेने थेने पास जाबानो जाबाय, 30% मोनबानो जाबाय, हेनथेन मोनबानो जाबाय, बेल' थांखि जानानै फैयो। आरो मोजां पार्सेन्ट लाखिनायनि खोथायानो फैला बेयावहाय, बेफोरबायदि जाहैयो। बेबायदिनो बहुद माने क्राइसिसजों गोग्लैनानै थानाय जायो। आरो मानसिया प्रेसारजों मेलेमा गोबां ओरैजायनिखौ सहायनो ना ओरैजायनिखौ सहायनो, बेफोरबायदि जायो। आं इसेबां माने बुंनो सानाखै दिनैनि भिडिअखौ, आं एसेयावनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोब्बाय। गोजोन्थों, जै बर' हारिनि।